जों बयनिबो थाखाय गिबियावनो आं बुंगोन बे मोनसे गोग्गानायनि बाथ्रा आरो जोबोर मोजां बाथ्रा जे गिबि खेबनि थाखाय भारतनि राष्ट्रपतिया जोंनि बर' साहित्य सभानि मुङै तामुलपुरनि कसुबारियाव 29 तारिख खालि 29 अक्ट' खालि फैगोन एप्रिल दाननि आरो बिनि थाखाय बेवहाय बर' साहित्य सभा आरो बिनि जि बानजाय आफाद बियो थैथां खामानि मावगासिनो दङ। दा जिहेतु राष्ट्रपतिया सासे सेथि नोगोरारि भारतनिनो आरो बेवहाय माखासे प्रट'कलनि नियम खान्थिफोर थायो ओंखायनो बेखौ लानानै जाहाथे बेवहाय बिथाङा फैनाय समाव गासिबो बिथिङावनो जाहाथे माने थिग मथे सलियो आरो खुनु बेबायदि मोनसे जेंना ओंखारा बिनि थाखाय जों दिनै माने अफिसारफोरखौ लानानै डिसि एसपि आरो ब्रिगेडियार आर्मिनि आरो जोंनि गोबां बिफाननि अफिसारफोर आरो जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनि माने गासैखौबो लानानै बिटिआरनि जोंनि सिएम आरो आं दिनै जों बेवहाय एमफोर गासिबो पर्यालोचना खालामदों गासिबो थिगैनो जाजोब्बाय खामानियाबो जोबोद आवगायबाय दा लुनांगौ मावनांगौल'सै आरो ओंखायनो बेखौ बे सप्तानि गेजेराव जि डाइरेक्सन दं सासे राष्ट्रपति फैयोब्ला बेवहाय माबायदि जानांगौ बिनि रैखाथिनि थाखाय माबायदि राहा लानांगौ बिनि साखाथि फाखाथि मा थानो हायो मा थानो हाया बेफोरखौ जोङो माने नायनानै लानो होदों डिसिखौ आरो बे मथे जों गासिबो खामानिखौ बे सप्तानिफ्रायनो माने मावलांगोन खामानिया दानिफ्रायनो जाबाय थागोन नाथाय माखासे खामानिफोरखौ जोङो बेबायदियैनो नायनानै उनावहाय जाहाथे सिफायनाङा माबा मोनसे उसुबिदानि थाखाय मोनसे जेंनायाव गोग्लैया बेफोरखौ जोङो खालामनो हागोन दा दिनै बेखिनिखौ खालामनाय जाबाय आरो आङो जोंनि जायगानि जि रिसेपसन कमिटिनि दैदेनगिरि मावथिफोर जिबायदि मोनसे स्पिरिटजों खामानि मावदों आं थारैनो जोबोद गोजोनदों आरो बाख्नायदों बिथांमोनखौ। सार जिहेतु बिटिआर एफर्टखौ लानानै हाइकर्टआ गोजौ बिजिरसालियाव केस होनायखौ लानानै मैया जेरैबायदि मुर्ति सावलायनाय जाबाय बिनि सायाव सारा मा डेफिनेटलि बेबायदि माने मा होनो जेंनाया नुजागोन मुर्ति सावलायनायफ्राबो जागोन खारन बे मोनसे बयनिबो सानस्रिजों गोरोबलायनानै खालामनाय मोनसे गोरोबथा बे गोरोबथाया सोरनिबा बेक्तिगत नङा दिनै बे गोरोबथानि सायाव साफा सानै सुबुङा जुदि बिनि हेंथायै कर्टआव केस होयो अब्ला बियो जाथि नाङैनो मोनसे माबायाव गोग्लैयो मा होनो बे गोहोम गोग्लैयो बे गोहोमा मोजांनि थाखायबो जानो हागौ गाज्रिनि थाखायबो जानो हागौ बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि बर'नि गेजेराव सावरायलायनानैनो फोजोबनो हानाय बाथ्रा बेवहायखौ आं सानो बर'नि गेजेराव नांलाय खमलायब्लाबो जों जेखौ माने गावनि गेजेराव सोदांलायनानै लानो हागौमोन बेखौ जों हाइकर्ट बा सुप्रिम कर्टआव मालाबाबो जों लुबैनाय बायदि जाया केस होग्रा बिथांमोननि मथेबो मालाबाबो जाया खारन जों गावनि आंगो बिदा फंबायनिख्रुइ माब्लाबाबो कर्टनि जाजआ सोरबा उखिला आंगोसिन जानो हाया गावानो गतिके बर'नि जेंनाखौ बर'आसो बुजिगौ आरो बर'जों बर' समस्याखौ समाधान खालामनानै लानांगोन आरो न'खरनि गेजेरावनो गावनि गेजेराव फोथायनायखौ खोमानानै मालायनि न'खराव थांनानै जुदि नोङो बिसार बिहैयो नों मा आसा खालामनो जे बै मानसिया नोंनि थाखाय जे मोजां बिसार खालामनानै होगोन बरन्स बांसिनसो गाज्रि फिथाइ ओंखारनोबो हागौ ओंखायनो बे खुब आनफर्चुनेट आरो आं सानो बेफोरबायदि जेंना थायोब्ला गावनि गेजेरावनो नांगौबा नांलाय खमलाय जुक्ति तर्क होलायनानैब्लाबो मोनसे समाव फोजोबनानै लाहैनांगौ। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि,
30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।